Keren oke ya. Boriya. So hi logoफोर welcome back to my YouTube channel. So दिनैथ' सरस्वती पुजा नोंथांमोना मिथिखायो थ' बेनिखायनो दायो जोङो सरस्वती पुजा नायनो थांगासिनो बेनि उनावहाय आरो नारकाटा पार्कआबो गिदिंनो थांगोन बेयाव फुजि एक्ट्रेस फैगोन नालाय इखौबो नायनो थांगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांनो थांबानो जाबाय लोगोफोर दे गाइस दा जोङो रेनबो स्कुलाव दंफैयो फट' थिखांनि रनियाव जि बुरजा डेक'रेसन खालामदों स्कुलाव पुरा फेमास स्कुल गरेस्वरनि गरेस्वर कलेजाव फैदों आरोना जों लोगोफोर नायनो जा मानसि जादों मानसि भगबान जि मोजां नांदों ना फार्स्ट टाइम ने नोङो गरेस्वराव अ मानसि जाखादों Kita foto lah nih rumah Julie college sao. Julie? Soroswati. So logoफोर दा जों गरेस्वर कलेज गिदिंखांबाय दायो नावकाटा पार्कआव थांसै जों टेनसन मानसि लाय स्पट बावै मारै मोनदो आयौ साइकेल लोगो मोनदो जुलिया फैदो Gauniya nambaran gila. Annya bo nambar gila. Mana mana phone hama. Pasi di dana. Naukub logo lana. Hangsai. Pasi eman lasi uthabai thana. Mansi ne. Mansi asen ne. Sora sora dongo. Hara haba sanasya. Bisa siklas ara no. Lasi uta sora sora na. Sekhani lo naman. Ini sana. Deh, boleh. Dande ya. Nanga hudna. Bisa sama tiket dah. दै बथल 20 टका लोगोफोर नायो ओरैबायदि गासै गथायथ' 20 टका नाखि एसां माबाबो नङा निखौ साइज नुगोन सनने अ नर्मेलि गानना टुकलुकलानो subscriber dia ada dah di mana kita dah lah dah hebat dah pura mau ni kodum guri guri sur oh deh oh naik bantu deh di subscriber lagi pura ha mau foto lah nanggu menang balai dah lah pagi gendem balai dah lah gendem oh kan gendem balai dah lah gendem deh subscriber nya ada lagi versi lagi sih dari nama steso pak kampus per kemana ini lagi per kampus per dinner sura kasih kampus per kena guys kampus per kena ya ribet di zora wow ma kena kai hah kayak man ya ini baik boleh suara sampai baik kau saya pada pada oh reels pada sila ko pergi kori pada moza nangga pokwa, coba. Ya di botol kebagan, pada mana lagi zero thangi ada lagi pergi sih kira berat moza sih ada na. Ni udah, iya udah. Moza guys pokwa. Hello. Hai, Suli itu puza dah isa, okay puza boleh. Kiko boleh? Kuri mau isu ni kita puza Suli? Yes. সোনকালে আহিবি জনী ঘূৰিব ইচ্ছা মতা বৰষুণ দিলে আৰু ফুল হেকে হৈ যাব এইকাৰণে সোনকালে আহিবি চলো ঘৰ দিবৰা আমি সাবস্ক্ৰাইবাৰ
लोगोफोर आंनि साबस्क्राइबार सनामोनखौ लोगो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आङो लोगोफोर थ' थेंक इउ स' माच आगैमोन एसेबां अननाय होनायनि थाखाय आरो बेबायदिनो अननाय होबाय थालांगोन होनना आसा खालामबाय ओमफ्राय आगैमोना बिसा किउट किउटखा आरो दा गासिबो नावकाटानिनो आरोना थ' बिराद मोजां मोनबाय थेंक इउ आगैमोन लाभ इउ अल फट' थिखांबाय रिल्स बानायबाय दा जोङो स्टेज प्रग्राम दिनैसो थांबाय आरोना खैथा जाखोबाथाय मा नायलाय तिनटा दुइ जाबाय थांसै ओमफ्राय पुलिस खालायदों बोरैबा गावदासो सोरखौ नायनो आरो मानसिफोरखौ नायबासो आरो मानसिफोरखौ नायनानै भेव जालांबासो मेगन सेगन बोरैबा जालांबाय बिबारजों आयु जि मोजां Oh my god लोगोफोर ओरैबायदि मोजां बिबार आंथ' न'आव फायनोनो बादोंमोन आरोना थ' नुदोंना लोगोफोर मानसिफोरा ओरैबायदि सेल्फि लागासिनो नैथिं आरो बिबारफोरखौबो सोरबा खानानै गारना दोनदों आरोना थ' अननानै प्लिज नोंथांमोना जुदि बेरायनो थांदोंबा बेयावहाय बिबारफोरखौ खानो नाङा मानो होनोब्ला ओरैबायदि खस्थ' खालामनानै फैसा थाखा खरस खालामनानै बेखौ गायनाय जायो oh my god कापोल्सफोरा नुदोंना लोगोफोर ओरैबायदि जरा एबेबो जरा oh my god एबेबो जरा पुरा जरा नुखागोन आरोना बेयावहाय थ' बिराद मोजां नांबाय लोगोफोर ओमफ्राय किसुमान कापोला माने केमेरायाव नुजानो बादों आरोना जेनेबा सोरबाफोर नुबाथाय न'आव खिथाना होगोन रायजागोन बेबायदि साननानै बहुत मानसियानो भिडिअ खालामनानै खामबाथाय आङो खारलांदों आरोना केमेरानिफ्राय बहुत इदि जादों ओमफ्राय जुलिया खोनादों आरोना थ' जुलिया होनदोंखि ओइ पुजा सासे मानसियानो भिडिअ खालामनो बानानै ओरै होनदों आरोना हे भिडिअ खालामदो सोरबा नुगोन खारनि थै इदि बुंदोंमोननो आरोना आं खोनायासै जुलिया होनदों आरोना आंखौ लोगोफोर दा कपाल गिदिंबा मा जानो लोगोफोर हाबा जाखांनाय उनाव जोंबायदिनो सिंगेल गिदिंजानो जनो जायगा गैला दखन मान गेलेसिदों गथ'फोरानो गैला जायगा थुगि ओमफ्राय लोगोफोर दसे जिरायनो आयौ फुटफोरना जाहाया इयाव जि सुलना खालामनाय भिडिअ एगारदोंमोन आं फेसबुकाव जाहानि आइसोमोन इयो आं नायाखैमोन दावगाबाय माबा माया जाहानि होमबानो थिखाना इयो लखबि थागोन ना बे थांबा गैयाखैलाय ओइ नै जोंनि खाथिनि नावकाटानि दे इउटिउबारफोर दहाय लोगो मोनगोन ने ना नों फट' थिखांना जायो मालाय आं नायखायो थारमाने आं बुंनो रोङालै आं नायखायो दे होमबा थांसै जोङो दे थांखानोसै न' दे लोगोफोर साबस्क्राइब खालामबाय आं खालाम आरो नैबे आंनि साबस्क्राइबार लोगोफोर दे नायबानो जाबाय दे थेंक इउ दे चलो यूट्यूबर यूट्यूबर नुबा मा जागोन हौवाखौ कापाल्स फाइनफ्रालाय खासे जि गिदिर गिदिर bisa सफैजोब्बाय दान्दिसे समनि उनाव जों जागायजेननो थाखाय आखायाव लासिगोन मानगोनां हारिमु सिबिसुला रायजो राजा नोंथांमोन लोगोफोर बे नावकाटा जोहोलावफुरि पार्कआव मानसि भिर जानायनि मेन रिजनानो जाबाय फुजि एक्ट्रिसा फैगोन होनदोंमोन नालाय ओमफ्राय फुकन आरो नितामनि आरो मनिषा ओमफ्राय मनालिसा ओमफ्राय प्रेक्टिकेल बसुमतारी बिसोरखौ फैगोन होनदोंमोन नालाय थ' बिनिखायनो मानसि भिर जासोदो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नैबे आंनि लोगोखौ माथो होदोंमोन आङो डेन्जार मानसि भिर नै आयु बाप्पावै जिमान मानसि भिर जाबाबो इयाव जायगाखौ लेथ्रा खालामनो मोना आरोना साफा खालामनांगौ लोगोफोर बेनिखायनो बे बाथ्राखौ लानानै मानसिफोरा बहुत गाहाम मोनो बेनिखायनो बिराद मानसि फैयो आरो लोगोफोर
जोंनि गारा मामोनलै मानो आंखौ गानाय थांखो नोङो जोंनि गारा मामोनलै बेखिनि मोसानाया जोङो सरि दिना करेना ना करेन मान बुबुर जादों नोङो बा गाव गेलाय लोगोफोरानि लोगोफोर लोगो मोनदों ओइ सां बापि क्लिया मा खबर मोजां नोंहा मा खबर आंहाबो मोजां बाय हामनाय नुदों मानसिखौलाय हामथर गरमदों बिसाला बुनिसा पापि दहायनिफ्राय मानोबा जोबोर रिल्स बानायनो हागौमोन इमान गोजान फैदो सटिनो फैदो सर गिदिंना फैदो जोङो उल्थानो दानो थांथ'वा दिना थांसय आगलानि बायदिबा जों खालि इमान मोसाबाय थानांगौमोन दानिया लोगोफोर आंनि पाप्पि लोगोफोरखौ लोगो मोनबाय नोंसोर खालि इमान लेभेलाव फैदो आंहा हाबा जानानै दा थाब थांनो गोनां जाबाय ना नङाबा हरनागि थाबाय थानो हागौमोन ने नङाबा जों इमान गिदिङोमोन दा इमान फट' लागौमोन आरो गिदिंनाय बहुत आखार हामबाय इखौ बहुत गिदिंनो लिंदोंमोन आङो बाट इयो थिनि टाइम गैया दिनै गारि मोननाय नङा मा मोनना होननानै बिराद डायलग होबाय बिनिफ्राय बिराद गिदिंनो मोना जाबाय जाग्रानि बहुत मिस खालामो नोंखौ आं खोनाबाय थाङो ओमफ्राय लोगो मोनखाया नों मानो थांगौ खबरखौनो होआ दानिया नाम्बार गैला नों खबरखौलाय दानो कल खालाम दे दाखालि मा खालामदों लोगोफोर मा जायोमोनलाय नोङो इ माबाखौ बायदि मोनाबाय आरो दाबो मानसि जुबालाय मानसिफोरा आसुरित गिदिंनो हायो दे हे भगवान जे मानसि जादों भिडिअ दंखायो जों